So, लोगोफोर नै आं दा मोनफैबाय गुवाहाटी आरो दा नोंथांमोननो शेयार खालामनानै फैबाय दा जोङो दङ गुवाहाटी गणेशगुरी होननाय मोनसे जायगायावहाय बेवहाय सासे मेडामजों ट्रिटमेन्ट लानो फैदों जोंहा सिस्टारा स्किननि प्रब्लेम जादों ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि बेबायदि स्किननि प्रब्लेम जादों बे आंनि भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना बे ट्रिटमेन्ट खालामग्रा मेडामखौ माने आब'खौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बेवहाय ट्रिटमेन्ट लाफैनो हागोन होमबा आङो दिनै एक्सप्लर खालामना होनि बे आब'नि चेम्बारखौहाय नोंथांमोना नायलां आरो सोरहाबा जुदि बेफोरबायदि स्किन प्रब्लेम जादों बेवहाय ट्रिटमेन्ट लाफैनो थाखाय रेडि जाबानो जाबाय मानो होनबा बेयो बर'खा मेडामा जोंना बर'खा ओंखायनो जोङो बर'जों बर' फोथायलायनाय दंखायो बेनिखायनो जोङो गुबुन हारिनो मानो देखायनो होमबा निजेनो मानसिनो जोङो देखायगोन बेनिखायनो जेरैखिजाया खस्थ' खालामनानैबो बिसनाथ टु गुवाहाटी जोङो दा मोनफैबाय दा जोङो बेयावनो दङ दा नोंथांमोना देखायलांनि नायलांदो बेनो लोगोफोर आब'नि बेनारा ओमफ्राय बेयावनो गासैखौबो ट्रिटमेन्ट खालामजोबो आरोना सोरहा माने स्किननि प्रब्लेम जादों आरो लोगोसे माने मुसुगुरनि साइन आप खालामो आरो लोगोसे नोंथांमोना नायबानो मिथिखागोन आं बारा रोंलायलाङा बेबायदि आरोना ओमफ्राय जायहा माने स्पेसियेलि स्किननि थाखाय माने ट्रिटमेन्ट लानो गोसो नङा होमबा बे मेडामजों कन्टेक्ट खालामनो हागोन आं नाम्बारखौ आंनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना लानानै कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन मेडामना क'क्राझारावबो दङ ना चेम्बारा औ क'क्राझारावबो दङ आरो गुवाहाटीयावबो नैबेयाव दङ गणेशगुरियाव बेलटलायाव दङ आरोना ओमफ्राय ओरैनो मेडामना बोसोर बैसेनि एक्सपिरियेन्स दङ आं बे लाइनाव 2006निफ्रायनो मावबोगासिनो बापरे होमबाथ' गोबां एक्सपिरियेन्स दंखायो 19 years एक्सपिरियेन्स 19 years बापरे मानिनांगोन आरोना लोगोफोर दा जोंहा सिस्टारखौ ट्रिटमेन्ट लासिगोन जोंना मेडामा ओमफ्राय जेनेबा मेडामनि आङो चेनेलखौबो नोंथांमोननो शेयार खालामनानै होगोन नोंथांमोना बेयाव थांनानै चेक आउट खालामनानै नायबानो जाबाय होमबा लाबानो जाबाय ओमफ्राय आरो जेबोथ' बुंनांगौ गैला ओमफ्राय बेखिनियानोसै नायखायो जानांगौ मेडामखौ नोंथांमोना मानो होनोब्ला सिस्टारखौ दिनै सारप्राइज आरोना बेखौ लोगो मोननानै मानो होनबा नोंनि ब्लगखौ आंबो नायबाय थायो नालाय मोजां मोनो आङो नों जाखिनि माबाया खिन्थु दिनै आं सानाखैमोनबो नोंसो होननानै ना बेहाय फैनानै खाथियाव थांबासो आया जादों आरोना बेलाय माथो मोन्दांथि फाग्लिसो जालाय बिदि सानाखै एक्सुवेलि आङो थेवबो आं ओरैनो जकिं होनबायना बेबायदि आरोना आब'आ जोबोद मोजां जोबोद फ्रि ओमफ्राय आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना जायगाखौ नुनानै आरो लोगोसे आब'जों रायलायनानै मानो होनबा जोंनि बर' मानसिना आंना बेनि थाखायनो गोसोआ जोबोद गोजोननाय आरोना माने खुसि आरो लाइकबो हरो ना आब'आ बेनि थाखायनो आरोना मानो होनबा आंनि फल'वार्सबो जाहैबायना आंथ' सिनायखायामोन नाथाय आंनि सिस्टारनि थ्रुयैसो बे आब'खौ मोजाङै दिनैसो सिनायबाय आं खिन्थु आब'आ आंखौ मोजाङैनो सिनायखायोमोन आरोना ओमफ्राय दिनै बादावलायनाय जाबाय आरो घटनाया बेखिनियानो ओमफ्राय बेखिनिखौनो आङो नोंथांमोननो उइस खालामो गुबुन हारिनाव नायस्लायस्लाय नोंथाङा निजेनो हारि दै आब'आनो नोंथांनो प्रुफ होखाबाय 19 years एक्सपिरियेन्स दङ आब'नाव गतिके नोंथांमोना जुदि सोरनावबा फेसआव एसे प्रब्लेम दङ बेयाव फैनानै ट्रिटमेन्ट खालामनो हागोन होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों ना लोगोफोर जाय आब'जों ट्रिटमेन्ट लाजादों होनदों बांसिनानो मोजां रिजाल्ट मोन्दों होननानै जों खोनानो मोन्दों बेनिखायनो जोंबो होसोबोदों नाथाय जों मिथियामोन दि आब'नि मेन चेम्बारा क'क्राझाराव दं होननानै जों जुदि मिथिनायमोनब्ला क'क्राझारावसो थांगौमोन गुवाहाटीयाव बे आब'नि फ्लेटसो बेवहाय मासाव खेबब्रैल' फैयो आब'आ स' नोंथांमोना जुदि गुवाहाटीयावबो फैनो गोसो फैनो हागोन क'क्राझारावबो थांनो गोसोबा क'क्राझारावबो लोगोफोर जोबोद मेंनाय मोनबाय ओमफ्राय दा गारियाबो बेनिफ्राय बे मुथा मुथि जोङो गंब्रै गारि गाखोनानै सोलायबोनानै सानैबो खर' गिदिंहां मोनबाय ओमफ्राय ना होमबा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दा आयं पुलिसनि न' फारसे जों थांबाय दङ मोनाथारबायबो आरोना ओमफ्राय माला मोनहैगोन मिथिथ'ला